हेलो लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनांथार रादाबखौ बाहाय शेयार खालामनो नागिरदों दा बाहाय नुनो मोननाय जागोन जे कोविड-19 नि थाखाय आसाम सरकारा मोनसे गोदान SOP फोसावबाय जाय गाबोन एबा 18 आगस्तनिफ्राय बियो जागोन दा बे हिसाबै साफ्रोमबो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो गोनां दङ बाहाय गासैबो बाथ्राफोरखौ जों कमन जों मिथिनानै लायो आरो लकेल एरियाफोरनि थाखायथ' बियो बयबो साफ्रोमबो फ्रियैनो थाखायो नाथाय माखासे बाथ्राफोरखौ बाहाय मिथिनो गोनां दङ जे गोजान लामा थांनो एबा बबेबा मोनसे दाबसे जायगानिफ्राय फैनो गोनां दङब्ला बिनि थाखाय माखासे बाथ्राफोरा गोनां दङ दा बे हिसाबै बाहाय दङ फार्स्टआव दङ नाइट कर्फ्यू बिखौ सोलायनानै होबाय बेलासिनि 7टानिफ्राय बेनिफ्राय फुंनि 5टासिम बियो जासिगोन बेनिफ्राय दङ माखासे जे वर्क प्लेस गासैबो रेस्टुरेन्ट दखान सहर बेफोरखौ खुलिनायनि बिथोन होनाय जाबाय आप टु 6टासिम बेलासिनि 6टासिम 6 बाजिसिम बेखौ गासैखौबो होजोबबाय बेनिफ्राय दङ इन्टार डिस्ट्रिक्ट मुभमेन्ट बेखौ गासैखौबो डिस्ट्रिक्टआव एलाउ खालामबाय खालि मोनसेल' बे कामरुप मेट्र' बे कामरुप मेट्र' डिस्ट्रिक्टनि थाखायल' बेखौ एलाउ खालामनाय जायाखै दस्रायाव गासैयावबो जाजोबगोन थांलाय फैलाय खालामनो हाजोबसिगोन गासैबो डिस्ट्रिक्टजों नाथाय कामरुप मेट्र'आव हाबहैनो हानाय नङा होनदों कामरुप मेट्र'आव एकदम स्ट्रंलि प्रहिबिटेड होनाय दङ बेखायनो बेनिफ्राय दङ माखासे जे फिजिकेल क्लास लानाय माने स्कुल कलेज खुलिनायनि बिथिङाव दा बाहाय ग्रेजुवेट आरो पोस्ट ग्रेजुवेट बेफोरो बेनिफ्राय GNM नार्सिं कर्स बेफोरनि थाखाय आरो इन्जिनियारिं आरो मेडिकेल कलेज बिसोर फाइनाल इयारफोरनि थाखाय खुलिनो हासिगोन होनदों नाथाय गासैबो स्टुडेन्ट आरो टिचार गासैबो साफ्रोमबो भेक्सिनेटेड जाजोबनांगोन होनदों बेखौबो होनाय दङ बेनिफ्राय गाहाय लेभेलनि स्कुलफोरनिफ्राय बेखौ जेबो होथ'नाय जायाखै बेनिफ्राय मिटिं आरो गेदारिं जानाया जुदि अपेन जायगायावब्ला एबा क्ल'ज जायगायावनो जायाथों मानो बाहाय आप टु 200सा सुबुंफोर नुजाथिनो हानाय केपासिटि खालामनानै होबाय नाथाय बिनि गेजेराव माखासे जोबोद बुरजाथार जायोबा जायगाफ्रा 50% केपासिटि लानाय जानो नांगोन होनदों जेसेबां जायो बेनि 50% नाथाय 200नि बारा जाहैनो मोननाय नङा आरो सुबुंफ्रा बे माने गोबाव जेनेबा 1000ता मानसि जागोनब्ला बाहाय 500साया 50% जायोमोन नाथाय बिदि खालामालासे 200सासिम थानो हानाय बेबायदि होनाय जादों आरो बेनिफ्राय दङ फांसन रिलेटेड इन्टारनेशनेल बा नेशनेल डेज सेलिब्रेटिं बेफोराव माखासे नुजाथिनो हानाया 50% जायखिजाया केपासिटियावनो 50% नुजाथिनो हानाय जागोन होनदों बेनिफ्राय दङ गोनां माखासेबाव बाहाय दङ जे पाब्लिक गेदारिंआ जायखिजाया मेरियास माने हाबा फोरबो बायदिसिना फालिनाय पार्सनेलि न'फ्राव बेफोराव खालामनायफ्राव एकदम 25% होनाय दङ ओरैनो बेनिफ्राय दङ रिलिजियास प्लेसफोराव आप टु 1 घन्टायाव 20 जन आरो जुदि फिसाफोरबा 10 जन नुजाथिनो हानाय खालामदों होनदों आरो बेनि गेजेरावहाय बेबो मा होनो 1 घन्टा हिसाबै बेवहाय टाइमलि खालामनानै मेनेज खालामनो थिनदों बेनिफ्राय सिनेमा हल आरो बायदिसिना थियेटार हल बेफोराव खुलिनो मोननाय नङा बेनिफ्राय जेरावबो मास्क गाननाया थाथारनांगोन बेथ' बयबो मिथिखागौ बेनिफ्राय नैबे मोनसे बाथ्रा दङ जायखौ दासिम एक्सन लानाय नुगासिनो दङ बे जाहैबाय एक्साइज अथ'रिटि बिसोरखौ खावलायनाय जादों दे जेरावखि जाया मानो लकेलानो जाया मानो बेयाव लकेल जायगाबाबो बेफोराव एकदम इलिगेल प्रडाक्सन अफ लिकुइड माने फेग्रा बेसाद फाननाय बाहायनायफोरखौ इलिगेलफोरखौ दबथायनो थाखाय थिनजादों एकदमबारे दा बेनिफ्राय माखासे रिस्ट्रिक्सनफोरा सिगांनि बादिनो थागोन जे कोविड-19नि जिहेथु फालिनांगौ दङ बेफोरखौ फालिखाथारनांगोन दा बिनि गेजेरावहाय जों साफ्रोमबो गोदान नङा बेखायनो बयबो मिथिखागौ दा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन एसेनोसै गोजोन्थों।